आंनियाव नैबे एबसुनि लाइजाम जिखौ मैया भाइरेल खालामदों बेबो दङ। बे 2006 19/3/2006 बेयाव रेजुलेसन एक्ट रेजुलेसन 2 आरो 8 जुलाइ 2016 बेयाव केरल नार्जारी रिटायार्ड एसीएस अफिसारा भारत सरकारनो मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स डाइरेक्टरनो लाइजाम लिरनाय आरो मिनिस्ट्री अफ ट्राइबल एफेयर्स शास्त्री भवन सेक्रेटारिनो लाइजाम लिरनाय रिगार्डिं ग्रान्टिं अफ एसटी स्टेटास टू द आदिवासी एंड कोस्ट राजबंशी कम्युनिटीज अफ आसाम बिदि होननानै बेयाव लिरदों जे बेखौ बिटिसि बै समनि 2016 जायफोरा सरकाराव दङमोन बे काउन्सिलनिफ्राय भारत सरकारनि नोडेल डिपार्टमेन्ट मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स बिनि डाइरेक्टर आरो भारत सरकारनि आरो एनादार मोनसे माने नोडेल डिपार्टमेंट मिनिस्ट्री अफ ट्राइबल एफेयर्स बिनि सेक्रेटारिनो माने आदिवासी आरो कोस्ट राजबंशीनि एसटी होनांगौ जिहेतु 6 कम्युनिटीआबो बेयाव इनक्लुड आहम मरान मटक आरो सुथिया आरो बिटिआरआव बड'लेण्डआव आहम नङा कोस्ट राजबंशी आरो आदिवासीया जिहेतु दङ आरो बेयाव मोनसे इस्ताहारनि खोथाबो आङो मैया नुदों बे ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय बेखौ आङो प्रिन्ट आउट खालामना लाबोआखै जिखौ नुदों आं बेखौसो बुंदों नैबे 2016 जिखौ माने भारत सरकारनो बिटिसि सरकारनिफ्राय अफिसियेल लेटार हरदों आरो बेबो बिटिसि काउन्सिलाव प्रस्ताब लानानै हरनाय अफिसियेल लेटार जोंनि मिथिनायाव बियो अफिसियेल आरो बे लिगेल माने भेरिफाइड आरो नैबे जाबाय मोनसे कमिटमेन्ट इस्ताहारखौ बयबो खोथा बाथ्राफोरखौ लिरनो हायो आरो बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 2006 दिनैनिफ्राय प्राय 20 बोसोरनि सिगांनि दा बेयाव बेखौ लानानै दिनै माने हाब्रु सारलायनाय बेजों बे दान्थे बिदान्थे खालामलायनाय थासारिखौ जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादनि स्थितिया स्पष्ट मोनद' हारिया एडभान्स कमिउनिटि बिसोरनि पपुलेसना माने लार्जार दिनै आसामाव 40निफ्राय 45 लाख 14टा ट्राइबेल कमिउनिटि दङ आरो गोदानै जायफ्रा ट्राइबेल नागिरदों बिसोर जाबाय खमसे खम 1निफ्राय 1.5 कोटि दा बेयाव 10% रिजार्वेशनाव जुदि माने 1.5 कोटि आरो 45 लाख जुदि 2 कोटियानो जुदि इनक्लुड जायोबा बेनि जे अस्तित्व एक्जिस्टिं ट्राइबेलनि अस्तित्वआ डाइल्युट जागोन जोङो स्मेश जालांगोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबल अर्गेनाइजेशन अफ आसाम 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि 19टा ट्राइबेल अर्गेनाइजेशन आरो ट्राइबेल संघ जों ज'है सिद्धान्त लाखानाय दङ जे कुनु बिनिमयाव कुनु कारनाव थाखानाय एसटीखौ खहा खालामनानै थाखानाय एसटीनि रिजार्वेशनखौ कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकल राइटखौ डाइभार्ट डाइल्युट खालामनानै गोदानै जाहाथे एसटी होनाय जाया बिथांमोना दिनै कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकल राइट बिदों इकनमिक माने एडभान्समेन्टनि बाथ्रा साख्रि बाख्रिनि बाथ्रा बिथांमोननो मा स्टेटास होयो मा केटेगरि होयो भारत सरकार आसाम सरकारनि खोथा किन्तु थाखानाय ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलनि कुनु खहा कुनु क्षय क्षति जायाबासिनो बिथांमोननो मा सल्युसन होयो जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जानाय बा ट्राइबेल हिसाबै बिथांमोनखौ स्टेटास होनानै खहा खालामनायखौ जोङो गनाया बे खोथाखौ सिसिट'आनि ट्राइबेल संघनि मजियाव सिद्धान्त लानाय दङ भारत सरकारनिबो बुंनाय दङ आरो मोनद' हारिनि जायफोर अर्गेनाइजेशन दङ बिथांमोनखौबो जोङो टाइम टु टाइम लोगो मोनोब्ला जोङो बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 2006 सनाव बेयाव जि बुंदों बे सिटुएशना आलादामोन बे सिटुएशना जाहैबाय जे बिथांमोना बिटिसि एकर्ड जानायनि सिगां बड'लेण्ड आन्दलनाव कोस्ट राजबंशीयाबो बा आक्रासुआबो बा बिथांमोननि आफादफ्राबो मदद होदों समर्थन होदों बड'लेण्ड आलादा रायजोआव बड'फानिफ्राय लानानै 2003 एकर्डसिम आरो बै समाव निरेन राय बिथांमोनानो नेतृत्व लादोंमोन बिश्वजित रायमोना नेतृत्व लादोंमोन आरो बेखायनो मोनसे बुजाबुजिनि आधाराव थाखानाय एसटीनि खहा जायाबासिनो कोस्ट राजबंशीया मा मर्यादा मोनो बेयाव जोंहा बुंनो गोनां गैया होननानैसो एबसुनि बे माने बुजाबुजि आक्रासु आरो एबसुनि बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारी आरो बै समनि आक्रासुनि आफादगिरि बिश्वजित राय बिनि गेजेराव मिउचुएल मोनसे आन्डारस्टेन्डिं जादोंमोन जे बर' आरो कोस्ट राजबंशी जिहेतु इन्डिजिनियास बिनि गेजेराव जाहाथे कुनु कनफ्लिक्ट जाया
जों कनफ्लिक्ट जानानै रायजो जानो नागिराखै बेसो बिनि स्पिरिटमोन आरो बे स्पिरिटआ स्पस्ट किन्तु नैबे 2016आव बिटिसि काउन्सिला सरकारा जिखौ लिरनानै हरबाय बे एसे साननो गोनां आरो गिनो गोनांबो कारण सरकार मोनसेया जेरै दा आसाम सरकारा बै समाव तरुण गगैनि समाव लिरनानै हरदों जे माने ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट हिसाबै आसाम सरकारा एनअसि हरदों थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो भारत सरकारा मोनद' हारिनो माने मर्यादा होनांगौ होननानै लिरनानै हरदों थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो दा आथिखालनि गिबि मन्थ्रिया बुंबाय थादों जे थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो एसटि होनाया सम्भब नङा बेखायनो ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ नभेम्बराव फैगोन आरो बिनि उनाव एसेम्ब्लियाव पास खालामनानै दिल्लीयाव हरगोन होननानै दा बेफोर खोथाफोरा माने कन्ट्राडिक्टरि बेखायनो बिटिसि काउन्सिला थांनाय 2016आव जि लेटारखौ भारत सरकारनो हरदों सोरबा सोरबा बुंनो नागिरो जे बिटिसिआ माने दावराव देख्रेब बिथाङाबो बुंदों बिटिसिआ लिरना हरबानो जाया क्राइटेरिया नांगोन माबा नांगोन क्राइटेरिया नांगौ बेखौ आरजिएआ मिथिगोन होम मिनिस्ट्रिया मिथिगोन ओरै नोङो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिया मिथिगोन जों बयबो मिथिगौ क्राइटेरिया नांगौ किन्तु नोङो गावखौनो आत्मसन्तुष्ट लानायनि बाथ्रा गैया जों कुनु हारिनि बिरुद्दि नङा कुनु हारिखौ जों हिंसा खालाया कच राजबंशी आदिबासीजों जोंहा कुनु कनफ्लिक्ट बिरुद्दि गैया थांनाय समाव जि जालांबाय बिथांमोनाबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों जोंबो गावनि अधिकारनि थाखाय नांदों किन्तु मोनसे सरकारा मोनसे काउन्सिला जाय सरकारानोखि बड'लेण्ड दाबिनानै बिटिसि मोनबाय बिटिआर मोनबाय मोनसे समाव बिएसि एकर्ड जाबाय दा बेयाव बिथांमोना अफिसियेल लेटार हरनायासो साननो गोनां जादों दा बिदि खेंफोरथिखौ बिथांमोना होगोन जाय सरकार सालायदोंमोन बै समाव जोंहा बिनि सायाव बुंनो गोनां गैया दा बेखायनो बेफोरखौ लानानै हारियाव कनफ्लिक्ट जानाङा हारिनि अस्तित्व थामोनथा रैखाथि जिखौ बड'फाया लुबैदों बड'फाया गेरेमसा हारि थानायनि बाथ्रा बुंदों आरो बे बड'लेण्डआनो बर' हारिनि भिटि बे भिटिखौ जोङो सोरबा माने बांलादेशिनो जों सोरबा माने नोङो इलिगेल एनक्ल'सारनो जों सोरबा गुबुन हारिनो जुदि जोंनि अधिकारखौ डाइल्युट खालामनानै जोंनि अधिकारखौ जोङो खर्ब खालामनानै जुदि अधिकार होनो नागिरोब्ला बिनि थामोनथा रैखाथिया मा जागोन दा बेयाव राजखान्थि जानाङा राजखान्थि गेलेनाङा आरो राजखान्थिनि प्लेटफर्माव थानानै दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोना एबसुखौ आसि थुबाय थानाया बियो हारिनि थाखाय दुखुनांथाव लाजिनांथाव आरो जोङो बेखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायो आरो बिथांमोना बेफोर खोथाफोरखौ बेफोर नाटक आरो बेफोर लेथ्रा राजनितिफोरखौ दावराव देख्रेब बिथांमोना खालामबाय थानाया हारिनि थाखाय हारिनि अस्तित्व बड'फानि जे मान मर्यादा बड'फानि जे थामोनथा रैखाथिखौ जेब्लाबो आघात होयो आरो बे आघात होनायखौ जों मालाबाबो लुबैया हास्थाया आं बेखौ स्पष्ट बुंबाय गोजोन्थों।